dia sama lo nih mah. Anjing sih aja, ikut dia sama lo nih mah. बोसोराव बेयाव नागिरफैसै जाबायलै भिडिअ जों दा अबाव थांनो नागिरदों? बायदि माखायाव दिनै मोनबैसे प्रग्राम दंमोनलाय जोंना? 8 दङ। 7 program फोरोंबाय Didi गासिबो बिराद फैसायानो नायनो फैदों हेलौ खारबाय अर्जेन भाई मा खौनो रायलायबाय थायो नोंलाय जाम्बा अर्जेन भाई गारिया Anjing sih aja, ikut dia sama lo nih mah. Berikumbay jayo. Bukti baru. Banbar. Zayo pasca kali Marang-marang kita. Ayo jadi Dadah Naspada mulop
Riba dari Makkah. सोरगिरि एबा बाल्ब आफादगिरि बिथां लासित ब्रह्म बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होफैनो थाखाय आं गुरै खावलायबाय आरो लोगोसेनो गोथार आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय। आरो मोनसे खोथा जादोंमोन बे बैसागु फोरबोआ सिगां गोदो गोदाय आगोलाव न'खर न'खरसो जायोमोन खिन्थु नै दा बिथांजों फैफानाय लोगो बिथांमोन आरो आंजोंनो फैफानो हानाय Next बोसोराव बेयाव नागिरफैसै जाबायलै भिडिअ हायाव खारनाय दंबावो आं ओरै खोलासिम दा मिथिबाय 스티샤브를 눈마시면 돼. Daun parang mulai daun parang. Soto Logau Duinong Soto Logau moनफैबाय Soto Logau Soto Logau